खुलुमबाय आं राजीव बसुमतारी बे समाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ थांखिनानै गोख्रों रावजों सांग्रांथि होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया सरकारा रावखौबो निमाहा खालामा आरो कमप्रमाइसबो खालामनाय नङा। बिपिएफनि महापुरुषफोरा बिटिआर ओनसोलनि हाग्रा बंग्राफोरखौ दानस्रांनानै साहा बागान आरो रबर बागान खालामदों। बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ थांखिना बुंदों आंनाव बिफानारिनि गेजेरजों बिसोरनि हेंथायै गोबां रोखा दं आरो रोखा फोरमान दं होननानै। देरहासार बसुमतारी मुङाव गासै मोनद' साहा बागान दं आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। देरहासार बसुमतारीनि अनगायैबो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इलेक्सननिफ्राय बारग'नाय नङा। बेनि अनगायैबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा हाग्रा ओनसोलनि सुबुंफोरखौ हा गैजायै खालामनायनि गोख्रों अजद खालामदों आरो बेखौ खौरांगिरि मेलाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गोख्रों रावजों बुंबावदों दि हाग्रा ओनसोलाव आयेननि बेरेखायै आश्रय लाग्रा आरो बिफां लाइफां दानस्रांग्राफोरखौ आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन। नंगौ, बे समाव नोंथांमोनखौ फिन फोरमायनोबो सानबावदों दि बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारीया गासै मोनद' साहा बागान दङ आरो बे बाथ्राखौ अजद दैखांदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा फोरमायदों जोंनि आखायाव रोखा रोखा फोरमान बिलाइ दं होनना बुंदों। मानोना एमसिएलए देरहासार बसुमतारीया आयेननि बेरेखायै हा दखल खालामनानै मोनद' जायगायावहा साहा बागान खालामनायनि अजद दैखांदों। नंगौ, आरो बिथाङा फोरमायबावदों दिनैनि बिटिसिनि रां बावजायावहा देरहासार एबा एमसिएलए देरहासार बसुमतारीनि जाखिनि मोनद' साहा बागान दं बैनि रोखा फोरमानखौ रां बावजायाव दिन्थिनाय जादों होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा रोखा खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। दानिया फैदों बेसेबां सैथो बे बाथ्राया खौरांगिरि मिथिसार बसुमतारी बिथांनि हेफाजाबजों जों मिथिना लानि। बाहायनो हादोंना हायाखै ओरैनो नुगासिनो दंखायो। आंनि डिपार्टमेन्टआ ओरैनो 48 कोटी आंनि डिपार्टमेन्टआव, बेनिफ्राय 24 कोटी दाजाबदेरबावनानै आं खामानिखौ मावदों। थामहिनबा 100आवहाय 100%नि थाखाजों 150% खामानिखौ आं मावदों आरो बे 100%जोंनो 150खौ मेनेज खालामथ'नानै दा रानिं अबस्थायाव दोनथ'नाय जादों। मानोना थांनाय 17 बोसोराव आगोलनि जा बिपिएफ सरकार, बे बिपिएफ सरकारा जोंनि जा जनसाधारन, बे जनसाधारननि लुबैनायखौ सुफुङालासेनो गावसिनि लुबैनायखौ सुफुंनायनि थाखाय खामानि मावनायाव गोबां जायगायाव, जेरै एनडिबि एफेक्टेड एरिया, बे एरियाफ्राव बिथांमोना खामानि मोननै मोनथाम हरदों मोनसे गामियावनो, खिन्थु एनडिबिनि थाखाय मावनो हायाखै होननानै मावालासेनो बिसोरो भुवा बिलजों फैसा बख'नाय जोंनियाव गोबां प्रमान दङ। आरो बेनि अनगायैबो माखासे कन्ट्रेक्टर जोंनि बिदा फंबायफोरखौ मावग्रोहोनानै गावसोरनि फैसाजों मावग्रोहोनानै बिसोरनो फैसा होयैनिबो गोबां उदाहरन जोंनि आखायाव दङ। गतिके बिथांमोनाथ' अपोजिसनाथ' बेखौ बुंखागोन। दा नोंथांमोना आंनि 14 नं माने चिरां दुवाराव हाबनानै नायहै आं बेसेबां खामानि मावदों। गतिके बेफोर मोनफा मोनफा एग्जाम्पल, बयबो गावबा गाव डिपार्टमेन्टखौ एग्जाम्पल होखागोन आरो अपोजिसनाबो गावसोरनि दायित्वखौ बुंखागोन। पलिटिकेलि मानसिनि सिगाङाव गावसोरखौ रोखा देखायनो थाखाय, गोग्गो देखायनो थाखाय, थेफा देखायबाथ' समाजा जौगागोन नालाय, गोग्गो देखायनायनि थाखाय बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनाया बिसोरनि दायित्वखा। ननके काहितमा आरो मानेश्री, बेवहाय ननके काहितमाया 1964आवनो बिथांमोना रेभिनिउ भिलेजखा, मियादि पाट्टा हा दंखायो। खाम्फाया बबे मेगनजों बबे गोसोजों ना बिथांमोननि एरियाया एनडिबि थानाय एरियाखायसो नामा, बिथांमोननि एरियाया आबसुखौ सापर्ट खालामनायखायसोमोन नामा, रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 750टा न'खरनि 750 न'खरनि 3750टा सुबुंनि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना नेशनेल पार्कआव सोदों। आरो मानेश्रीयावबो बिथांमोना मा खालामदों, 481 न'खरनि 2886 मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनायनि थांखिजों फरेस्ट एरियानि, फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोरनि हाखौ बिथांमोना नेशनेल पार्कनि सिङाव सोनानै दा लेन्डलेस खालामना दोनदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। गावसोरथ' कोटि कोटि थाखानि साहा बागान बानायनानै रायजो जागासिनो दं आरो फारसेथिं मोनजायै दुखुजों सैसो नांनाय
बोथिसे ओंखामनि थाखाय दावहा नांनाय गावनि फिसाखौ बिथांमोना फरायसालियाव सोसननायावनो बेसेबां जेंना जागासिनो दङ बिथांमोन बायदि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो थादों रायजोफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय जायफ्रा हा दं गैया बिनि थाखाय जोङो हा होगोन हा थानायनि थाखाय जोङो माइरं गरसेबो जेबो होआ जाबाय जेरै हमना ला आंनि कनस्टिटुएन्सि रुनिकाटा एरिया थाइखाजरा रेभिनिउ भिलेज माबा VCDC सान्तिपुर VCDC बेनिफ्राय बेंटल सेरफां VCDC नि आन्दाराव गोबां फरेस्ट भिलेज दङ जायफ्रा 10 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय बिसोरखौ जोङो रेभिनिउ भिलेजाव सोनायनि थाखाय दा प्रसेस खालामनो दाखालि इसे मिटिङाव सावरायबाय माखासे सिस्टेमखौ सिस्टेमेटिकेलि माबायदि मावनांगौ बेखौ जोङो लाइनखौ दा स्टार्ट खालामबाय जाखादों जों रावखौबो निमाहा खालामा बेयाव कमप्रमाइसबो खालामा आरो मोनसे खोथाया जादों BPF नि महा गुरुफ्रा पुरुषफोरा महापुरुषफोरा गोबाङा जोंनि BTR नि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों गिदिर गिदिर राबार बागान बानायदों गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों बिसोरो गावसिनि आवथायाव लांदों गावसिनि मानसिफोरखौ दोननानै गावसिनि खामानिखौ मावबाय दङ गतिके मोनसे खोथाखौ जों नायनांगोन बिसोरो गावसिनि थाखाय हाग्रा बंग्राखौ दानदों बेनिफ्राय जोंनि समाजावहाय दिनैसिमबो 66% बर'फोरा लेन्डलेस 34% बर'आ हा दंजायो 66% बर'आ लेन्डलेस थारमाने जों बेखौ मिथिनो हायो लिडारफ्रा गावसोरनो हाग्रा दाननायखाय जोंनि मानसिफ्रा जा एसे एनै हा दङ बेखौ फाननानै हाग्रायाव हाबहैनायनि थाखाय जोङो लेन्डलेस देखायजादों बेखौथ' आं प्रुफ देखायखादों दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों बिथाङा मानिया मालाय मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ बिथाङा बुंबा जागोन नामा डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ दा जों मोनसेखौ नायनि बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन देरहासारल' नङा गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों बिनिफ्राय दुखुनांथावै 2008 मायथाइयाव जोंनि जा राङिझरा होननाय मोनसे फरेस्ट भिलेज 1945 मायथाइयावनो बिथांमोना बे जायगानिफ्राय बे जायगायाव रायजो जाबोबाय थादों भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि सिगांनिफ्रायनो भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि उनाव आरो बिथांमोननि गामिखौ फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार होनाय जादों किन्तु दुखुनांथाव बाथ्राया बै गामिनि मावनानै जाग्रा दुखु सहायनांनाय मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ बावगारनानै गावसोरनिखौल' गेदेर खालामनायनि थांखिजों साहा बागान बानायबाय राबार बागान बानायबाय किन्तु राङिझरा बायदि 1948-49 मायथाइयाव फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार जानाय 212 न'खरनि 965 मानसिफोरखौ लेन्डलेस खालामनानै बिसिनि फरेस्ट भिलेजखौ दा सेकेन्ड इनक्लुजनाव सेकेन्ड फेजआव सोनाय रायमना मानास नेशनेल पार्कआव बिथांमोना 2008 मायथाइयावहाय सोसनो दिनै मोनसे डिसिसन लाखाबाय जाय मानसिफोरा इलिगेलि इनक्रस खालामदों इलिगेलि हाग्रा दंफां लादों बेनि सायाव एक्सन लानाय जागोन जाय रिप्रेजेन्टेटिभआ बिथांमोना गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना गावसोरनो आयेनखौ मोजां मिथिखायो बिथांमोना दिनै हाग्रा दाननानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टफोरखौ धंस खालामनानै साहा बागान राबार बागान खालामदों बायदिसिना खालामदों गय बागान बानायदों बिसोरनि सायाव आयेना एक्सन लागोन आरो बेखौ जोङो गोख्रैनो मावगोन आं बिनि माबाखौ गोख्रैनो साबमिट खालामनो थांगासिनो दं